नै सिरिथा बेयाव खोनाजाजोबगोन नङाबा ओइ सानखां ओंखाम जानाया अबाव नायहरदों नोंलाय जायोथ' नै फट' लाग्रोदोंना नै बिदिनो साथाम दंखोमायो अबेनि आलासि नोंसोरो अबेनि आलासिलै ओंखामखौ माजों जाखो बिसोरो रायज्लायनो हालायलायनाय खुगाजों जायाखैदां बेसारा मोनजायाखैदां नोंनाव फैनानै थादों लेक्सार होयो बैनाव बिदि बुंसै थोरसि बुरजा जायनो लेक्सार होयो थोरसि बुरजा ओंखाम जानो फैदोंना रायज्लायफैदोंसै ओइ मेदाम गैला मेदामा खारबाय